जोबोद साबायखर नोंथांमोना नुदों बे माने दिनैनि जितु प्रग्राम बे रोड सेफ्टि प्रग्राम जों बेखौ खुब गुरुत्व होनानै जों लादों बे जिनिसखौ दा बाथ्राया ओरैहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बांसिनै जितु एक्सिडेन्ट जों बयबो मिथिगौ एक्सिडेन्टआ बे मटर साइकेलाव बे उन्दै उन्दै गथ'फ्रा छात्रफ्रा बांसिनै बिसोर एक्सिडेन्ट जायो सिगांनिफ्रायनो बे जिनिसा मोनसे माबा दङ दा जों देग्लाय ओरैबायदि मोनसे माबा लादों जों मोनसे प्रग्राम लादों बेनि दारै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मोनसेबो स्कुलनि मोनसेबो कलेजनि सासेबो स्टुडेन्टआ जाहाथे दिनैनिफ्राय एक्सिडेन्ट दाजाथों बेनि थाखाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां कलेज दं कलेजनि प्रिन्सिपालफोर जेसेबां हाई स्कुल दं हाई स्कुलनि हेडमास्टार आरो जेसेबां हायार सेकेन्डारि दं हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपालफोरखौ बहाय जोङो आलासि महरै लेंबोनानै जयै रायज्लायदों आरो बिथांमोननि दारै जोङो गावबागाव कलेजाव गावबागाव स्कुलाव जाहाथे बे एक्सिडेन्टआ माने दाजाथों बेखौ मा खालामनांगौ बिनि सोमोन्दै जों दिनै रायज्लायदों आरो मा खालामनांगौ बेखौबो जों बिथांमोनखौ माने खावलायदों जोङो दिनैनि मिटिङा बे स्टुडेन्ट ओरिएन्टेडमोन स्टुडेन्ट माने सेन्ट्रिक आरोखि जों साथ्रफोरखौ लानानै जिहेतु जोंनि प्रिन्सिपाल आरो हेडमास्टारखौ लानानै जों माबादों बेजों लोगोसे गामियारि जितु नोंथाङा सोंदों जे गामियारिफोरनि थाखाय मा खालामदों जों बेखौ स्टेप बाय स्टेप थांगासिनो दङ एक्सिडेन्टआ रावजोंबो दाजाथों बे जोंनि फार्स्ट एन्ड लास्ट माबा एम दा नै बेजों लोगोसे जोङो ससियेल मिडियानि दारै रोड सेफ्टि एवारनेस प्रग्रामनि दारै मिटिंनि दारै बेबादि जों हाबाफारि लागासिनो दङ जोङो साफ्रोमबो गारि सालायग्रा बिथांमोनखौ एकदम माने स्पेसियेलि आरो खुब क्लियारलि बुंनो नागिरदों जे मटर साइकेल सालायनानै गावनि दायनि थाखाय गावनि भुलनि थाखाय जाहाथे एक्सिडेन्ट दाजाथों मा खालामबा बे एक्सिडेन्टनिफ्राय बारग'गोन मारै खालामबा बियो माने अबथिरा जिउ गोमानाय जिथु थैनाय बेनिफ्राय बारग'गोन बेखौ जोङो माबा खालामनो इनसियर खालामनो जोङो ट्राइ खालामगासिनो दङ गोबां स्पिडआव गारि सालायग्रा गथ'फ्रा दाबो दङ बेखौ जोङो एकदम गैथारा होननो हाया खिन्थु जोङो बेफोरबायदि गोबाङै स्पिड सालायग्रा मानसिफोरखौनो आइडेन्टिफाइ खालामगासिनो दं आरो जोङो गाज्रि नङा मोजां भाबै बेफोरबादि माबा गारि सालायग्राखौ माने जोङो खाथियाव एकदम खाथियाव लाबोनानै खुब गुड उइलजों मोजां भाबै बिसोरखौ माने बुजायनो नाजागासिनो दं एस फर एग्जाम्पल नै मैया सानसे सिगां आङो मोनसे कलेजनि स्टुडेन्टफोर जायफोर माने बे कलेजाव बिराद माने बेबायदि गारि सालायनायखौ आं नुबाय थायो बिनि जाउनाव आङो सासे गथ'खौ माने लेंबोनानै बिनि गासिबो लोगोफोरखौ बिनि दारै आंनि अफिसाव लेंहरनानै आङो बिसोरखौ आंनिफ्रायनो आं साहा थाहा लोंहोदों ओमफ्राय बिनि सोमोन्दै रोड सेफ्टिनि सोमोन्दै बिसोरखौ बिराद माने मोजाङै बुजायनानै आरो बिसोरखौ लानानैनो बे गथ'फोरखौ लानानैनो आङो दा रोड सेफ्टिनि सोमोन्दै माने समाजाव माने स्प्रेड खालामनो आङो बिसोरनिनो हेफाजाब लानो नागिरदों दा दिनैनि मिटिङाव गोबां रेजुलेसन लानाय जादों बिनि गेजेराव नैबे बिराद गोनां जितु स्कुल कलेजाव हेलमेट गानाजासे सोरबा गारि सालायबोयोबा बेखौ हाबनो होनाय जानाय नङा आरो बेखौ हाबनो होनो मोना होननानै जोङो दिनैनि मिटिंनि दारै रेजुलेसननि दारै जों खावलायदों बेहाय आइएस साहाबाबो स्पस्ट भाबै माने सापर्ट खालामदों आरो बेखौ बुंनायबो जादों जे नोंथांमोना बेखौ माबा खालामनांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ थ' बेहाय जों साक्सेस जागोन होननानै जों आसाबादि